तरेनाबो स्रि सानसुमाबो स्रि मंगल सिंह हाजोवारियाबो स्रि दावराव देख्रेबाबो स्रि मा थैजुबैसो माब्रा नोंसोरलाय हा माथो स्रि स्रि जेबो गैथारला थैजुबैसो नामा ना खांख्राइ गाथायाव हाबनानै दङ ना एन्जर गाथायाव हाबनानै दङ ना नेवलाय गाथायाव हाबनानै दङ ना सियाल गाथायाव हाबनानै दङ ना एसि रुमाव हासु लानानै उन्दुनानै थाखोब्रा नोंसोरलाय स्रि स्रि सरकारबो गैला मस्लाफोराबो फायला टेनसनाबो बारिबाय पावारबो गैला हाग्रामाबो गैला मा जाबावगोन बेसोराबो किन्तु जोंहा तरेन आबौआ हाग्रामानि बे मस्लाखौ बाय मटा करि बख्ल'ना लादो खोमा दै 15 बोसोराव 15 बोसोर ना 5 बोसोराव ना 10 बोसोराव किन्तु पुरा बख्ल'जोबना लानाय बायदि मोनदों आं स्रि स्रि एकदम बापरे बाप बिटिआरखौ रिभिउ खालामनो नागिरोसो सानसुमाया एकदम बिराद पावारनि लुबैथ' मा खालामनो बेसेराया दा पावार गैला स्रि स्रि थाबाय गिदिर गिदिरबो जानो हायोलै तरेन सानसुमा मंगल सिंह दावराव देख्रेब एनाय आरो सिबिआइखौ गिदो खोमालै बै केसाव ओइ हाग्रामानि राइट हेन्डनिफ्रायदि अस्त्र मोन्दोंमोन स्कर्पिअ बेखौबोथ' गिदो खोमा सानसुमाया तरेना जोंहा मंगल सिंहा जोंहा आरो दावराव देख्रेबा मोखाङा सिब्र' सिब्र' जेरै लोंनासो जानाय ना मानासो जानायथाय ना मासो जानाय ना सोरदोबासो बुजाना हरदोबा बुंनाबा मोजां जायोलै दावराव देख्रेबाबो मोखां माथो नोंना सिब्र'लै मानि दागबा इफोरो दे जियानो जादों बुंना हो जियानो जादा बेमार जादोंबाबो जादों ना जन्मनिफ्राय जानाय बुंनाबो मोजां जायो सानसुमाया सेसलै बेसेरा एकदम स्रि स्रि जाथारबाय कम्पिनारि दोनबाय थायो खोमा न' सिङाव सानसुमा भाई रायजोफोरदोबो बाथ्रा खोनासंजाला पलिटिक्सनि मानसिफोरदोबो बाथ्रा खोनासंजाला मा जाबावगोन जादों खोमा तालुआव थाव फोननानै हासु लाना उन्दुना थाबाय थादों खोमा जाया सानसुमाया सेसलै जि गरसे गरनै मोन्दोंमोन खोमा माला हाग्रामानिफ्राय दा इबो सेस बेसेराया बन्द' सब सेस सब लासै लासै जोबलांनो हमदों बर'नि मोनसे मोजां दिन फैगासिनो दङ गोदान सरकार जानायनि उनाव ओरैबायदि मोजां दिन फैदो बिटिआर ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय इयाव आरो सानसुमनि बाथ्राखौ खोनासंगोन नामा दावराव देख्रेबनि बाथ्राखौ खोनासंगोन नामा जा तरेन फाग्लानि बाथ्राखौ खोनासंगोन नामा तरेनाथ' जदामरखौसो होनो सानो बिटिआरखौ रिभिउ खालामनो न'खराव मा जाम्बालै मस्ला मोनदोंथ' बापरे बाप मस्ला मोनदों जानांगि माबानिफ्राय आरो तरेनखौ लानानै बाय बाथ्रा बुंनो लागा दंबायो आंहा जोंहा फेसबुकआव दि खाननैसो बुंदों माबा फेसबुक बमना लाइजाम होननानै बुंदोंमोन जोंनिया बर' थुनलाइ आफादनि मा बिबानाव दङमोनथाय खाख्लारि ना मा नाममोनथाय आं नामखौ मोजाङै नायफिननानै बर'सो भिडिअ बानायगोन र' जा तरेनखौ लानानै तरेन नमस्कार हामामोन नालै सानसुमा दा तरेन दा जानाय नङालै तरेन आबौ बोरायबायना सानसुमा आबौ दावराव देख्रेब आबौ बेनिफ्राय सोर दंबायोमोनथाय डक्टर मंगल सिंह हाजोवारि आबौ हामामोन ना दे भिडिअ बानायनो थाखाय सरि बिबाय आं बाय रायाबा जायालै नोंसोर बिराद बदमास गोजालै नोंसोरखौ बाय थिग खालामदो प्रब्लेम जागोन जा बर'फोरा एकदम सम थानायावनो थिग खालामजोबाबा नोंसोरा एकदम गुल गुल खालामनो नागिरो डेन्जार बुस्थु नोंसोरो मस्ला मोनबा नोंसोर रावखौबो सिनाया